मा होननानै बुंबावगोन आं बे मानसिखौ ओइ जेरि भाई गोदोनि भिडिअ बे भिडिअआ क्लिप्सआ बिथाङा भिडिअ होदोंमोन दायो 7 आवार्ससो जाबाय नामा आं बेखौ मोनथियानोमोन बे भिडिअ बेबायदि होदों होननानै आरो लोगोसे माखासे सुबुंफोरा माने बे भिडिअखौ माने नुनानै गोरोन्थि साननो हागौ माखासे सुबुंफ्रा बे बेसेबांबा गोबाव समनि भिडिअ दै आरो बे बाथ्राया बे भिडिअनि दारैनो आं फार्स्ट माने माखासे जोंनि समाजावहाय भाइरेल जादोंमोन आरो गोबां खोब मोजां मोनदोंमोन बै समावहाय बे भिडिअखौ बानायनायावहाय अके बिराद मोजां मोनदोंमोन गोबां मोजां स्पेस होदों ओरै हेनटेन बे भिडिअआ फार्स्ट बै समावहाय भाइरेल जानाय सिगाङावथ' भिडिअ बानायबाय थादोंमोन खिन्थु बे भाइरेल जादों आरोना आं जेरै भाई बे बाथ्राखौ बुंनो सानदों नोंथांनियाव आंनि सोमोन्दै मा हाबनानै दं आं बेखौ मिथिया नाथाय आं बेखौ बुंगोन नोंथाङा दाख्लै बावैसो दावराव जाना थांखांबाय नोंथाङा मा एलवेज दावरावखौनो लुबैबाय थायो नामा आं सासे इउटुबारसो कन्टेन्ट नोङो आंनि सायावहाय मा बानायनो लिडारफोरनि सायाव बानाय नाथाय आं बेखौ बुंगोन नोंथाङा दानि मानगोनां बिटिआरसिपनि कन्टेन्टखौ गोदो जि बुंदोंमोन आबसु समावहाय बे भिडिअखौ कन्टेन्टखौ बानायबाय दा नोंथाङा बेवहाय आंनि बाथ्राखौ सोनांगौनि गोनांथियानो गैयामोन मानो होनबा आङो बिस्वजित दैमारि सारखौ आं बुंदोंमोन दा अब्ला आं नोंथाङा जे सोरबा सासे लिडारखौ जि बाथ्रा बुंदों अब्ला बै भिडिअखौ आं नोंथांखौ एड खालामनांसिगौ नामा बहाबाबो हामा फंबाय हामा आरे भाई नोङो जेब्ला मा होनो इउटुबाव आगानानो गैयामोन खोमा दां बे समावहाय बे समनि भिडिअ बियो मिथिबायना बुजि एसे बे बिराद गोबाव सम जाबाय बे भिडिअ मिथिबायना बे गोदोनि भिडिअखौ बुरखां नों मा मोनगोन मा मोना बहा मोनगोन बहा मोना बेखौल' नायबाय थासै नामा नोङो जेरै भाई आं दानि बावैसो मोनदों बे भिडिअखौ माने मेहेर वारि भाइया ग्रुपाव हरदोंमोन आरोना ओमफ्राय आं नायबाय आरे बेथ' गोदोनिसो भिडिअ अके प्रमद सारनि भिडिअखौ होबाय जेनेबा सासे पलिटिशियान जाबाय बिथाङा सासे गेदेर लिडारमोन सिगां दा पलिटिशियान फैबाय बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ होबाय नोंथाङा सासे इउटुबार हिसाबै बुंबाय अके आं बेखौ होफाबाय दे दाथ' बेवहाय रन्जन दैमारि सारनि बाथ्रा बुंदों नोङो जों बयबो रन्जन दैमारि सारखौ बाख्नायो मोजां मोनो ओमफ्राय बेवहाय मा रन्जन दैमारिनि एगेन्स्ट खालामनायनि बाथ्रा माने बुजिनो हमासै आं नों मा टारगेट खालामदों माने कन्टेन्टखौनो बानायनो रोंला नामा मिक्सआप बानायलाबाय जे माने आं बेखौसो बुंगोन भाई आं सासे पलिटिकेल मानसि नङा पलिटिकेल मानसिबा बै बे जेनेबा आं हमना ला आङो साफास हमना ला आं गुबुन मोनसे पार्टियाव दङ बिस्वजित दैमारि सारा गुबुन मोनसे पार्टियाव दङ दानाबा जों सानैजों बिरादनो डिबेट जालायबाय नैबे समाव नों बेखौ आगारनानै होबाय नैबे समनि बाथ्राखौ बेयाव बाहायजायो खिन्थु आंथ' पलिटिशियान नङाना आंथ' सासे इउटुबारसो नों जेरै इउटुबार आंबो बिदिनो इउटुबार जेब्ला बे भिडिअआ नों जेब्ला गैयामोन ना इउटुबाव माने क्रिएटर हिसाबै इउटुबार हिसाबै बै समनिनो भिडिअ जानांगौ बियो मिथिबायना भाई आरो बै समावहाय मानि थाखाय बे बाथ्राया बुंदोंमोन माने मा बुंदोंमोन बड'लेण्ड स्टेट जाया बायदिसिना हेनटेन बुंनायावहाय बुंनाय जादों मिथिबायना गोबां दुखु मोनो जेरै नोङो दा गोबां माखासे दुखु फोरमायो जों जेरै दायो गोबां दुखु फोरमायो नों दासो दुखुखौ फोरमायनो हानाय बायदि देखायदों जों बेसेबां दुखु फोरमायो नङा होमबा दिनै माने जों बे बाथ्राखौ बुंनो गोनां जागोन जेरै भाई जे नोङो इउटुबखौ सोरबा सासे इउटुबारखौ निसा देखायनो थाखाय खुलिदों नामा आं बेखौसो बुंगोन आरोना भाई नों लिडारखौ बुं जेबो नङा आं सासे पलिटिशियान जायोबा आं सासे दैदेनगिरि जायोबा नों बुंनायाव जेबो आपत्ति गैया बा बै ओरै पलिटिशियान जाबाय दा लिडार जाबाय नङा होमबा बा नों बिस्वजित दैमारि सारजों आंखौ दुश्मन खालामनो आं बिथांजों इन्टारभिउ लाखांबाय बिथाङानो आंखौ लिंहरदों गुवाहाटीयावहाय जेब्ला इन्टारभिउ लादोंमोन बे भिडिअआ बेसेबांबा समनिनो जों रायलायनाया इन्टारभिउ जानाया 2 बोसोर जाबाय 2 बोसोर बा माने 1.5 बोसोर जाबाय दां मिथिबायना फंबाय अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ देखायनानै नों गावखौनो गाव पाब्लिकनि सिगाङावहाय एसे जाम्बा स्टाइलसो सानगोन मानसिफ्रा माने होनबा रन्जन दैमारि बाथ्रायावहाय बेखौलाय मानो कन्टेन्टखौ सोफादेरनांगौ जाखो आरामसे जि मोजाङै बानायना रन्जन दैमारि सारनि भिडिअखौ माने बेफोरबायदि जानला मानला कन्टेन्ट सोनानै बानायलाबायो नोंलाय माने एसेबां जाम्बा बायदि समा एखे थाबाय थाया बे बाथ्राखौ गोसोआव लाखि मिथिबायना नोंनियाव गोदो जोनोम जानाय समावहाय खोमोन सोमोन गैयामोन दारि सारि गैयामोन नङा होमबा
खोमोन दंमोन जानांगौ दारि सारि गैयामोन दा दारि जाबाय मा देरखो फात्ता गैया नङा होमबा जेरैबाय बुजियो एसे दाथ' ग्रेजुवेट जाबाय क निफ्राय बे भिडिअखौ आगारना मा मोनखो जेनेबा मा दुश्मन दं बुंस्राजोबदो नोङो लाइभआवनो लाइभ खेबसे होनानै प्रकाश नार्जारीजों ओरैबायदि आं बुंस्राजोबथारनोसै होननानै बुंस्राजोबथारना लाथारदो प्रमद सारनि भिडिअखौ नों होबाय दे बिथाङा सासे लिडार हिसाबै नोंथाङा बुंबाय दुसिबाय दे माबा मोनसे आंथ' लिडार नङाना आंथ' इउटुबार नों जेरै इउटुबार दा आंखौ होनानै मा मोनखो जेनेबा आं बिश्वजित दैमारी सारखौ रायदों बै समावहाय हो माबा खारननि थाखाय बुंदों नङा होमबा बे भिडिअखौ होनानै मा मोनखो दे बुंलाय बिश्वजित दैमारी साराबो बे बाथ्राखौ मिथिखागौ मानो होनबा बिश्वजित दैमारी साराबो सोरखौबा बेबायदिनो बुंनानै सोरनिबा सायाव बेबायदि बुंनानै बिथाङाबो सासे लिडार जाबोदों हो फिल्ड थांनानै सोरखौबा रायनानै ओजों पार्टिया मोजां नङा ओइ बे पार्टिया मोजां नङा ओइ बे लिडारा मोजां नङा बे केन्डिडेटनो भट दाहो बेफोर सामाजिक बाथ्रा नङा होमबा स' जोंबो लिडारखौ दा नोंबोथ' सोरबा लिडारखौ बुंदों दा बे भिडिअखौ आंबो क्लिप्स खालामनानै फैगोन बोसोरावहाय जेब्ला माबा मोनसे जायोबा आं नोंखौबो एगेन्सै बेखौ होनसैलाय आरे भाई बिराद गोरलै गथ' बायदि आखु दिन्थिगासिनो दं नोङो आं सासे लिडार पलिटिशियान लिडारब्ला नों बे भिडिअखौ होनो हायो जेब्ला जों केम्पेइन खालामलायदों बा कन्टेस्ट खालामलायदों जेनेबा आं सापज हमना ला आंलायनि बिश्वजित दैमारी सारजों कन्टेस्ट खालामदोंनो अब्ला बे समाव सौग्रावलायनाय एकदमबारे भाषण होलायनाय हो आं बिश्वजित दैमारी सारनि एगेन्सै आं भाषण होबाय पलिटिकेलि बिश्वजित दैमारी साराबो आंनि एगेन्सै पलिटिकेलि भाषण होबाय बै समावहाय भाइरेल खालामनो थाखाय नैबे भिडिअआ येस साफिसियेन्ट बेखौ बुंगोन आङो नाथाय आंथ' लिडारबो नङा आङोथ' ओरैनो दंगासिनो दङ बेखौ भिडिअखौ आगारनानै मा मोनखो जेनेबा बिश्वजित दैमारी सारा आंनि सायाव रागा जोंगोन हेनटेन नङा होमबा भाई बिश्वजित दैमारी सारा बिनि सोमोन्दै मोनथिखागौ बिथाङाबो ओरैनो लिडार जायाखै मिथिबायना भाई आं जेरै भाइखौ बेखौल' बुंगोन माने नों मा दिमाग लानानै दङ बेखौ मिथिया नों आंनि सायाव दुश्मन साननानै दंथारोब्ला बुंस्राजोबथारदो लाइभआवहाय फंबाय मिथिबायना सोरबा लिडारखौ बुंबाय था जेबो नङा होमबा नाथाय आंनि कन्टेन्टखौ मानो लाबाय दा आंथ' नोंनि कन्टेन्टखौ लायालै भाइ आंथ' नोंनि सोमोन्दै बुंनांगौबा आंबोथ' बुंनो हायो नोंखौ मानो बुंनो हाया जानांगौ जाखो हो नोंनि न'आव थांनानै मा जादोंमोन हो आं बुंलासो दायो बेयावहाय नैबे रुमा आगोलनि जाय मालिकनाव थायोमोन नोङो बिनि सोमोन्दै बुंनांगौबा आङो गोबां बाथ्रा दं खिन्थु बुङा आङो मिथिबायना नों मा दिमाग लानानै दंगासिनो दं मिथिला आरे भाइ नों सोरनि सायाव भिडिअ बानायना प्लिज माने आंजों ओरैनो माबा जाबाय थादों देनांहाय लिडार माबा मोनसे जाहैबायोब्ला इसोरा जुदि लिरनानै दोनदोंब्ला बे समाव बुं जेसेबां बुंनो गोसो जे बे समाव नोङो मा बुंनो गोसो मिथिबायना दाथ' आं बेबायदि नङा आंखौ बिदि बुंनानै मा मोननो नोङो आंथ' माने लिडारखौसो बुंदों आंथ' नोंखौ बुङाखै आंथ' सोरबा क्रिएटरखौ बुङाखैना दा दिनै नों आंखौ बुंहोगासिनो दं नोंनि सायावहाय आंथ' नोंखौ जेबोखौनो बुङाखै आंहाथ' दिनै दंगासिनो दं ओरैनो मेहेर औवारी आं हरबाय ग्रुपआवहाय भिडिअखौ दानबा आं नायबाय आरो बेथ' अल्ड भिडिअसो मेहेर औवारीयाबो बुंबाय फुराना भिडिअखौ लानानै मानो बिदि भिडिअ बानायनांगौ हामाना नङा होमबा नंगौब्रा नङा होमबा आरे भाइ गुबुना बानायथों पलिटिकेलनि मानसिफ्रा नोंथ' पलिटिशियान नङाना हा नोंथ' सासे इउटुबारसो इउटुबारजों इउटुबार मानो दावराव जाबाय थायो हे नों बिराद जाम्बामारलै नोङो एकदमबारे नों प्रमद सारनि कन्टेन्टखौ लागायबाय आंनि कन्टेन्टखौ मानो लागायनांगौ जेनेबा आं सासे लिडारखौ रायदों जेनेबा बै समनि बाथ्रा बै समाव मानि थाखाय रायदों मा मादों बड'लेण्ड जाया मा जाया दुखु मोनो बै समनि बाथ्रा बुंबाय नोंखौ बुंना मा लाब जिखुनु फंबाय नों आंनि सायावहाय जुदि माबा मोनसे दुश्मनी दंथारोब्ला नों भिडिअ लाइभ होस्रानानै बुंस्राजोबथारदो आं दुश्मन जाना थानो लुबैयालै फंबाय मिथिबायना प्लिज रिक्वेस्ट खालामो अके थेंक इउ गुड नाइट आं बे भिडिअखौ दहायसो भिडिअ मोनसे होदोंमोन आं बे भिडिअखौ आरो फिन बानायना होनो गोनां जाबाय